क'क्राझारनि एबेकास कचिं फसंथानाव मेट्रिक आनजादनि फिथाइयाव साबसिन फिथाइ मोननाय फरायसाफोरखौ बरायदों। मेट्रिक आनजादाव बिगियान आरो सानखान्थि आयदायाव साबसिन फिथाइ मोननो हानाय फरायसाफोरखौ फसंथाननिफ्राय मान बावनायजों लोगोसे बरायो। आर'नाइ आरो खोलोमजों मान बावनानै बरायनाय जायो। कचिं फसंथाननि फोरोंगुरु बिथांमोना फरायसाफोरनि गोजों इयुननि थाखाय हामलायथि बावो आरो दिनैनि बरायनाय हाबाफारियाव फरायसाफोरजों लोगोसे बिमा-बिफाफोराबो बाहागो लानानै कचिं फसंथाननो साबायखर जासियो। आंनि मुङा प्रियांशी प्रियदर्शिनी दैमारि। ओमफ्राय आं आगोल बुंनो बिराद मोजां मोनगासिनो आं आंनि मामि बाबाखौ बिदि प्राउड मोमेन्ट होनो हादों कि एथ' मोजां पार्सेन्टेज लाबोनो हादों आंहा विथ द सापर्ट अफ माय टीचर्स, माय फ्रेंड्स, especially my parents, since they looked after me ever since I was a child. And how should I say this, like the way they placed their trust on me, it made me like work even harder. It motivated me to continue my studies. I'm बहुत happy as a parent. Teachers फोरखौ Abacus Institute नि teachers फोरखौ बयखौबो thankful बिसोरनि आंनि फिसाजोखौ जे बिदि गाइड खालामनानै आवगायाव लांहोनो हादों। माने कि जों एज ए पेरेन्ट माने फुल टाइम जों होनो हायाखैमोन बाट गथ'खौ ओंखायनोथ' जों बिसोरखौ फुल बिलिभ खालामनानै आं क्लास 7 निफ्रायनो बाहाय फैनानै आं फिसाजोखौ एडमिशन होफैदोंमोन। दा थेंक इउ खौहाय बावहरनो नागिरदों जे जोङो एक्चुअली बाहाय जोंनि थांनाय मेट्रिक आनजादावहाय उथ्रिसार जानायफोर माखासे मोजां पार्सेन्टेज लाबोनो हानाय गथ'फोरखौ जोङो दिनैहाय फेलिसिटेट खालामदों। आंनि मुङा जाहैबाय कृष्णनन्द बसुमतारी। ओमफ्राय आङो आंनि मबे इनस्टिटिउटजोंहाय जुरित' बेखौ आङो अन्नानैहाय ओरैहाय केमेराखौ जुम खालामना माबानो नागिरदों। एबाकास स्मार्ट क्लासेस जोंनि इनस्टिटिउट जोङो क'-फाउन्डारफोरबो दङ बाहाय। जोङो 2017 मायथाइयावहाय बेखौ गायसनजेननाय जादोंमोन आरोना। बे समनिफ्रायनो देग्लाय फार्स्ट टाइम नङा, एभ्रि इयार जोंनिफ्राय मोजां पार्सेन्टेज लानानै उथ्रिसार जालांनो हायो गथ'फ्रा। स' दिनैहाय आङो